जोंना बोरमाया लोगोफोर खुलुमबाय रायजोफोर आंहा दिनै बेरेफुंजानि जिसिपिजों मा फबनो थाखाय जिसिपिनि खिथुमोननिजों बे हाखर जावनांगौ दिनै मानो होनना बुङोबा बोरमाया मैया लाबोदोंमोन ओमफ्राय माबा जिबावनो थैबोदों दिनै मैया थैदोंमोन ओमफ्राय मैया फबनो हायासै मोनाद्रायबा मोनायावसो लाबोखादों ओंखायनो दिनै बेरेफुंजानि फबनो नागिरबाय जोङो चलो फबसै आङो जिसिपि सानैजों बेरेफुंजानि सारप्राइज खालामनो नागिरदों सान्दिया बसुमतारिया जिसिपि सालायनानै माबा बोरमा थैनाय फबनो नागिरबाय बोरमाया दाख्लै मैया लाबोनाया थैदों मालिकनि बोरमा लाबोदोंमोन मैया मासे थैबाय खानानै बोरै फासि नांनानै थैखो बेखौनो मालिकआ फन हरनानै दा बुंदों माबानांगौनो फबनांसिगौनो जायाना थैनायखौ नोंथांमोना मा सानदों मिथिया खिन्थु बेरेफुंजानि मा सालायदों जिसिपिखौ नुनो मोनगोन दा बेवहाय बोरमा फबनो नागिरदों बोरमा मैया मालिकनि मासे बोरमा थैदों लायबाय दिनै बेरेफुंजानि तो कैसा लगा हमारा
बकरी कमेंट बॉक्स में बता दीजिएगा कितना सुंदर है मुझे बहुत पसंद है अभी मैं छोड़ रही हूँ लाइक सब्सक्राइब खालामना हो ओमफ्राय सब्सक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय जों बेखिनियानोसै भिडिअ'आ जोङो दोनसै बिराक्ति हूँ चलो बाय लोगोफोर